आफादनि मिटिं बायदिसिना जानायलाय गोबां खामानिया पेन्डिं जानानै दङमोन आरो थांनाय सरकारनि गोबां जेंनाफोर जोङो फेस खालामनांदों। ओंखायनो जोङो गोबां खामानिखौ दावखोनो हाया हाया जादोंमोन। नाथाय दा जोङो गासैबो जेंनाफोरखौ अलमस्ट माने फिनिश खालामनायनि लामायाव थांबाय। 3000 कौटिनि जि दाहार बिथांमोना दोनलांदोंमोन, बेवहाय जोङो स्टाडि खालामनानै बर'ननो हाबाय जे 50%आनो फल्समोन बियो। दा बेफोरखौ बर'ननो हानायनि उनाव जोंनियाव दायो क्लियार जाबाय जे जोङो गोबां खामानि मावनो हायो। एबार थांनाय बोसोरनि जि फाइनान्सियेल इयार, बेयाव बिटिसि सरकारा गरसेबो थाखा दाहार खालामाखै। जोङो गासैखौबो मोजाङैनो खामानिफोरखौ मावदों आरो नेक्स्ट बोसोरनि थाखाय जोङो एबार मोजां मोजां स्किम हमनो हागोन। कख्लाबारियाव थांनाय बोसोराव जोङो 26, गासै 26 लामा जों बानायनाय जादों आरो एबार 25 लामा बानायगोन आरो 13था, गासै 13 दालां बानायनो थाखाय थिग खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे माखासे गोबां हाबाफारि जों आखायाव लादों। दा बेखौ मे मासनिफ्राय जोंहा माने समस्थिफोरखौ दावबायनायनि हाबाफारि जों लादों आरो मे मास 15 तारिखनि उनाव गोबां जायगायाव जोंनि EM MCLAफ्रा मटर साइकेल लानानै गावबा गाव समस्थिफोरखौ बेरायगोन, नायगोन, रायजो राजाफोरजों रायलायगोन आरो जेराव जेराव जेंना दङ, बेखौ जेंनाफोरखौ थाबैनो सुफुंनायनि थाखाय राहा लामा लागोन। सुरेन्द्र बर'नि खनले खनले सोंलु सोंबाय दङ, एनजिपिफोरा माबोरैहाय 12,000 जाफैखो नोंथां? बेखौ धीरेन बर'नियावनो सों, खारन आं एनडिएफबिनि लिडार नङामोन, धीरेन बर'आनो एनडिएफबिनि लिडारमोन। बोरै जाखो बेखौ बिसोर बुंनांगोन, आं बानायाखै बेखौ। दाखालिनिफ्रायनो सानफ्रोमबो सरकार दानो दानो होनबाय थादों, दिनैसिमबो दानो हायाखै। दा बेखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ बिपिएफआव थानाय जायफोर मानसिफ्रा दिनै थानो गोसो गैला, जोंनि हान्जायाव जइन जानो नागिरदों, बिथांमोननि गिदिर गिदिर लिडारफ्रा बिसोरखौ दोनथ'नो थाखाय, हमथाथ'नो थाखाय बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंबाय थायो। दा बेवहाय जेबो लाब गैया। हानायबा आगोलावनो बिथांमोना बानायसिगौमोन। आरो फैगौ 3.5 बोसोराव बिथांमोना खुनु सरकार सोलायनो हाया। इतिमধ্যे आसामनि सिएमआबो बुंबाय, अमित शाह बिथाङा फैना थांबाय दाख्लैसो। दा बेवहाय ओरैनो जिहेथु गावसोरनि गोबां मानसिफ्रानो जेलावबो थांनो हायो, गोबां तथ्य पाति जोंनि आखाइफ्राव फैबाय थादों। दायो बेफोरखौ गिनानै बिथांमोना जोंखौबो गिथों होननानै बे खोथाखौ बुंबाय थादों। नाथाय जों गिनो थाखाय फैयाखै, बिटिआर ओनसोलनि समाजखौ जौगाहोनो थाखायसो राजखान्थियाव फैदों।